बयबो आखाइ खेबना रायजोफोर Khamba Burgayari welcome. Khamba Burgayari welcome. Khamba Burgayari welcome. Pramod Baral long live. Pramod Baral Zindabad. UPPL Zindabad. UPPL Zindabad. UPPL Zindabad. Govinda Bhuttacharya Zindabad. Rangara Nazari Zindabad. Raju Nazari Zindabad. Madhusudhan Setri Zindabad. লগতে যিসকল ডিপুটি সময়ত আমাৰ মাজত আজি আকৌ ইউপিপিএল দলত যোগদান হ'ব। Pranjit Bosumatarie, Central BPF for ex-secretary. Pranjit Bosumatarie, সন্মুখত আহিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছো। Pranjit Bosumatarie, অন্যান্য সিগাঙাव फैदो। আমাৰ মাজত Afzal Khan, Central BPF for Organizing Secretary. आपनाको Organizing Secretary Central BPF. Pranesh Goyari, অন্যান্য সিগাঙাव फै। Sanjeev Pratik Indivasi Cell. Dinesh Bosumatarie, Sirangduar Block Committee BPF. Roshan Setri, Vice President, Serang District Block Committee BPF. আৰু যিসকল যিকেইটা লিষ্ট আমাৰ তাত আছে এইটো অলপ সময় পিছত नोंथाङा गोदान OPPL दलाव माबायदि सिन्थाधारा खालामनानै BTCनि भबिष्यतखौ नायनानै बिनि दानि बोहैनाय राजनितिनि ट्रेन्ड आरो फैगौ दिनाव जानो थांनाय राजनितिनि ट्रेन्डखौ नायनानै आं सासे राजनितिनि मानसि आङो रायजो राजाफोरनि खामानि मावनो लुबैयो आरो BTCनि समग्र जाति गस्थिखौ राजनैतिक भाबै आङो ज' खालामनो लुबैयो आरो स्पेशली बर'फोरखौ आङो खौसे जाजानो लुबैयो। दा बेनि थाखाय आं जथेस्थ' खामानि मावबोदोंमोन आरो गोबां खारनाव बेखौ सफल खालामनो हायाखै, मावफुंनो हायाखै। आंल' नङा, UPPLनियानो जा बा BPFनियानो जा गोबां गोजौ सारिनि दैदेनगिरिफ्रा बे खामानिखौ मावफुंनो थाखाय सेस्था खालामबाय थादोंमोन, नाथाय दिनैसिम जायाखै। दिनै नङा गाबोन नङा जोङो खौसे जाथारनांगोन आरो खौसे नङाब्ला जोंनि हारिया थावरिनानै थानाय नङा आरो BTCनि समग्र जाति गस्थिफोरनि जि लुबैनाय बिसोरनि गांनाय उखैनायखौ जों सुफुंनो हाया। खारन जोङो जेरैहाय जोंनि भाषाखौ मोजां मोनो, जोंनि कला कृष्टिखौ फोथांनानै लाखिनो लुबैयो, गुबुन हारिफोर जेरैहाय जोंनि खाथियाव थानाय मुस्लिम मानसिफोर, नोङो आदिबासि मानसिफोर, नेपालि मानसिफोर, असमिया मानसिफोर, राजबंशी, बंगाली, बिहारी गासैबो गावनि भाषा आरो संस्कृतिखौ लानानै थांनानै थानो लुबैयो, डेभेलप खालामनो लुबैयो। दा बेखौ आं नुदों जे बेखौ मावफुंनोब्ला फैगौ समनि जि राजनितिक सोलिबाय थानाय जे UPPLनि दारैहाय बियो बांसिन स्कप दङ। UPPLनि मानसिफ्रा समग्र जाति गस्थिनि थांनानै थानायनि खोथा बाथ्राखौ सिन्था खालामदों। बिथांमोना मोनफ्रोमबो जाति गस्थिनि भाषा संस्कृति उन्नयननि सिन्था खालामदों आरो स्पेशली जोंनि बर' मानसिफोरनि थांनानै थानायनि बाथ्रा बिनि परिकल्पना बिथांमोनहा खालायनानै खामानि मावगासिनो दङ। दा ओंखायनो आङो बिथांमोनखौ आरोबाव हेफाजाब होनानै थाबै आरो साबसिनै जोंनि जायगायाव सान्थि प्रतिष्ठा खालामनाय आरो जौगानायनि खामानि मावनाय
बे खामानिखौ आगोल लांनो लुबैदों। सार बिदिब्ला बिपिएफनि राजखान्थिनि जिखिनि थासारि बे माबायदि जागोन जिहेतु माने नोंथांमोना पलिसि मेकिं खालामोमोन बिपिएफआव बिटिसिनि राजनितिकआ भबिष्यत अन्धकारथिं थांगासिनो दं। बेखौ बयबो रायजो राजायानो नुगासिनो दङ, बुंगासिनो दङ। स्वयं बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बे खोथाखौ अनुभब खालामदों। आंबो भाइस प्रेसिडेन्टमोन, आङो स्पक्स पार्सनमोन। दा बे समग्र खोथा बाथ्राफोरखौ अनुभब खालामनानै जोङो मोजां खामानि मावनो थाखाय गुबुन बेटार मोनसे अपरचुनिटि थानाय हारथिनि प्रयजन दं। बाहाय थानानै बयखौबो ज' खालामनानै खामानि मावनायनि दिनैनि सम बेखौ बुजिनानै आङो इउपिपिएलआव फैदों। थाबोनाय माखासे जिखिनि दैदेनगिरिफोरखौ मा खावलायनो सानो जिहेतु खौसेथिनि बाथ्रा बुंनो नोंथाङा? आंथ' खावलायबाय थादों जे बयबो जोङो जिहेतु खौसेनि खोथा बुङो, खौसेया मोननैनि गेजेराव माबा मोनसे द्वन्द्वनि थाखाय जुदि ज' जानो हालाब्ला अब्ला जोङो मावथिफ्रा बबेबा मोनसेयाव ज' जायोब्लानो जोङो ज' खौसे थानो हायो। ओंखायनो आंनि खावलायनाया जाहैबाय जिखुनु राजनितिक दलाव थाया मानो, बिजेपियावनो थाया मानो, कंग्रेसआवनो थाया मानो, बिपिएफआवनो थाया मानो, अबेबा दलावनो थाया मानो, दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरखौ लानानै ज' इउपिपिएलआव फैब्लानो जोङो मोनसे सक्तिशालि दल खालामनो हायो इउपिपिएलखौ। आरो बिटिसिनि समग्र समस्यानि सायाव जोङो मोजाङै सिन्था धारा लानानै खामानि मावलांफिननो हायो। बर' हारिनि खौसेथिखौ जों बयबो लुबैयो, जों बयबो हास्थायो। आरो बे खौसेथिनि थाखायनो जि समाव जोङो पावाराव गैयामोन एबा बिटिसिखौ सामलायाखैमोन, बै समावबो बै समनि बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांजों जोङो सावरायदोंमोन जे हारिनि खौसेखौ जोङो लाबोनांगौ, मानोना जोंहा गोबां खामानि मावनांगौ दंबावो। आरो उनाव बावैसो खाम्फा बरगयारि बिथां आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि गेजेराव खौसेनि बाथ्राखौ साननानै गोबां सावरायदोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुजिया। बिथाङा पावार आरो फैसानि बादै गुबुन बाथ्राफोरखौ बुजिया। दा नंखायनो गोबां दैदेनगिरिफ्रा जायफोर हारिनि थाखाय नांबोदों, हारिनि थाखाय जुजिबोदों, बेफोरो साफा साफा लासैनो ओंखारबोनानै इउपिपिएलनि सिन्था धाराया जिहेतु रायजोनि थाखाय, रायजोखौ जौगाहोनायनि थाखाय आरो हारिखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जौगाहोनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। बेवहाय बयबो बाहागो लाफैदों आरो जोङो बयबो खौसेयै आवगायलांगोन। बिटिआर ओनसोल जौगानायनि थाखाय बड'फानि जि सिमां गेरेमसा हारि दानाय बेखौ मोगथां महर होनो थाखाय जों बयबो आवगायलांगोन। आरो बेवहाय दिनै जाय बिथांमोना फैनानै इउपिपिएलआव जइन जाफैदों बिथांमोनखौ बरायदों। आरो दिनै खाम्फा बरगयारि बिथाङा जिहेतु सासे गोख्रों दैदेनगिरि, बिथाङा फैनायनि उनाव इउपिपिएल दोलोआ आरोबाव बर' हारिखौ दैदेनलांनाय खामानियाव जोङो आरोबाव आगानसे आवगायबावनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। समाव बियो दोबैलांगोन, मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा बयखौबो अननानै, बयखौबो जोथोन लानानै, बयखौबो केयार खालामनानै हाबा मावनो हानाय मानसि नङा। बिथाङा गावखौनो राजा होननानै सानो आरो गणतान्त्रिक देशआव राजानि जेबो बेवहाय बिफाव गैया। दा नंखायनो बेबायदि सानग्रा मानसिफ्रा लासै लासैनो आइसलेटेड जालांगोन। 125 एमेन्डमेन्टनि थाखाय जोङो भारत सरकारजों सावरायगासिनो दङ। आं मिजिंथिदों जे नैबे बाजेट सेसननि गेजेरावनो एप्रिलसिम जि सोलिगोन पार्लियामेन्ट, बेवहायनो बे एमेन्डमेन्टआ जागोन होननानै जों मिजिंथिदों।